गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलांगा बसुमतारीनि थैनाय सानाव बर' हारिनि खौसेथिनि खौरां। बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलांगा बसुमतारीनि 28थि थैनाय सानखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों कक्राझारनि बासिगाव गामियाव फालिनाय जादों। गुबैयै बे एखे जौसाङावनो इउपिपिएलनि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो बिपिएफ दलनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया मिनिस्लु मिनिनायजों जयै सावरायलायनाया फोरमान होयोदि हादरनि मोजांनि थाखाय जेबो गोरोबलायै गैया। बे नोजोर आरो बिबाननि थाखायनो बर'फोरा दिनै गावसोरनि इयुननि बागै साननो हायो। मानोना बिथांमोना हादरखौ सिगांथिं लांनो थाखाय गोरोबथा गैयै सोमावसारनाय जागायजेनदोंमोन। गोदान जोलैखौ बिर सिलांगानि आदर्शफोरखौ उनसंनो आरो सिगांथिं दावगालांनो खावलायनानै बिथाङा बुङोदि बिर जोहोलावनि गोसोखांथिखौ फोथांना लाखिनो थाखाय साहस गोनां दावहारुनि गोसोखांथिखौ फोथांना लाखिनो थाखाय 500 कौटि रां बाहायनानै बिटिसिनि मोन 40 बियाबाव गंसे स्टेडियाम लुनायनि खामानिखौ आखायाव लादों। बिथाङा गावनि फबनाय जायगायाव बिर जोहोलावनि मुसुखाखौ फसंनो थाखाय बिटिसि आफादनिफ्राय दानफ्रोमबो 20,000 रां होनाय जागोन होननाबो फोसावदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांनि जिउखौरां सेबखांनायनि गासैबो खरसायाबो जागोन। बेनि अनगायैबो गोथै फबग्रा फोथारनि सोरगिदिं गोदानै लुफुंनाय इन्जुराव जोहोलावनि मोनसे सुंद' जिउ खौरां दानख'नाय जागोन। बेराफारसेथिं बिपिएफ आरो इउपिपिएलनि ज' जानायनि सायाव खौरांगिरिफोरा सोंनाय सोंथिनि फिननायाव बर'आ बुङोदि बर' सुबुंफोरा जेब्लाबो खौसे। राजखान्थियारि महरै गोसो गोरोबलायै बिथांखिफोर सानथौफोर थानो हागौ, नाथाय समाजारि आरो माहारियारि महरै बर' सुबुंफोरा जेब्लाबो खौसे। बेवहाय जेबो गावस्रानाय गैया बिथाङा बुंथियो। राजखान्थिया गुबुन मानोना सुबुंखान्थि हादोराव बयहाबो राजखान्थि खालामनायनि मोन्थाय दं। दिनै बयबो बिर सिलांगानि मखरसालियाव फैनानै दावहारुखौ गोसोखांनानै मान बावदों। बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय जायगायाव बयखौबो बर' बिमुंख्लं सुजित नार्जारिनि मांकारसालियाव फैनो खावलायनाय जादोंमोन। बर' हादोरनि थाखाय गासैखौबो बावसोमनाय साफ्रोमबो साहस गोनां सुबुंनि जोनोम आरो थैनायनि बुब्लियाव बिथाङा बिसोरखौ मान बावनो खावलायदोंमोन। बिर सिलांगा बसुमतारीनि थैनाय सानाव हाबाफारियाव बाहागो लानाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे आबसुनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि इउपिपिएल दलनि लकसभा एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो जिरन बसुमतारीयाबो बाहागो लादोंमोन आरो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। आइजोफोरा बुङोदि दिनै साना राजखान्थिनि बाथ्रा रायज्लायनायनि सान नङा, नाथाय गोबां बुंनांगौ दंमोन। बे रंजानायनि बाथ्रा दि खुंथाय गोहोआव थानाय आरो बेरेखा हानजाया दिनै मोनसे जौसाङावनो ज' जानानै बिर सिलांगा बसुमतारीखौ मान बावो आरो बुङोदि बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि बयबो गोथै फबग्रा जायगायावनो दं। मख'नो गोनांदि दिनै बिथांनि जोनोम जायगा बासिगावनि मांकारसालियाव फालिजानाय 28थि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गोसोखांथि मेलबो खुंफुंनाय जायो। ट्रास्टनि आफादगिरि मनिराम बसुमतारीनि आफाद दैदेननायाव जानाय बे मेलाव लकसभानि एमपि जयन्त बसुमतारीयाबो बाहागो लादोंमोन। बे मेलाव रुंसारि जोहोलाव बिसि रमनि बसुमतारीया स्वामी बिर सिलांगा बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनायसै। दिनैनि बे हाबाफारियाव बारग' बिएलटि गागि दैदेनगिरि मन कुमार ब्रह्म, बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, बारग' मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ साखाफारा जागासिनो दं। डिजिटेल खौरां परबतझरा बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। बिटिसिनि मोन 40 गौथुमारि बियाबफोराव बिटिसिनि बिसायख'थिनि खामानिया गोख्रोंसिन जाबाय थानाय समावनो सुक्रुबारखालि 1 नं परबतझरा बियाबनि महामाया बिसिगिसिनि आंगार खाथायाव मोनसे जयनिं मेल खुंनाय जायो। जायगानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायाव खुंथायाव थानाय इउपिपिएल दोलोनि खावसेसो मावथिफोरा नेमखान्थि बादियै बिपिएफआव हाबफैयो। मुनमुन ब्रह्मआ खुंथायाव थानाय इउपिपिएल आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों।
मुनमुन ब्रह्मआदि देबरगाव बियाबाव प्रमद बर'आ जेनगोन होनना बिबुंथियाव फैफिननानै बुङो। प्रमद बर' आरो फेरेंगानि जिउमाया गोजोननायनि अनगा जेबो नङा। देबरगावआवनो हाग्रामा महिलारिनि न'नि ओनसोल। सुबुंफोरा हाग्रामा महिलारिजोंनो दं। देबरगावनि गामियाव जेबो UPPL गैया। बे समावनो प्रमद बर'नि बिबुंथिनि फिन होनानै बुङोदि जौगानायखौ नायनांगौब्ला तामुलपुराव थां होनना ब्रह्मआ बुङो। जौगानाय मावदोंब्ला आंनो सावगारि दिन्थि। हानि पाट्टा होनाय जादों होनना बुंनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा हानि पाट्टा होआखै। बिनि बिमा बिफानि मुङाव हानि फिसाज्ला आरो फिसाजोनो पाट्टा राननाया बाथ्रा दं नामा होनना सोंदों। BPF दोला 25 सोद्रोमा गोनां बियाबाव देरहागोन होनना बिथाङा बुंथिबावदों। थामथि खौराङावनो दङ आसामाव HSLC बिजाथिफोरनो 6 दाननि थाखाय 300 रां होगोन। आसामाव फरायसाफोरनि थाखाय गिदिर खौरां। रायजो सोरखारा HSLC आनजादनि थाखाय थियारि खालामबाय थानाय फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर आगान लादों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि HSLC बिजाथिफोरा दा 6 दाननि थाखाय दानफ्रोमबो 300 रां मोनगोन। बे रांखौ थोंजोङै फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। थांखिया बिसोरखौ गावसोरनि आनजादनि थाखाय थियारि खालामनाय समाव टिउसननि थाखाय रां होनाय एबा साबसिन जानायाव मदद होनाय। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बियो फरायसाफोरखौ गावसोरनि फरायनायाव गोसो होनो आरो आनजादाव मोजां दिन्थिफुंनो थाखाय गोनांथि जानाय थुलुंगा होगोन। बे आगाना सोलोंथाइनि थाखाय आसाम सोरखारनि रादाय होनाय आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनि थाखाय मददखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङावनो दङ BTC फिक्स पे मावफारियाफोरा कक्राझाराव सोमावसारदों। नेमखान्थि खालामनाय दान बान्था होनांगौनि दाबि। BTCनि सिङाव थानाय गोबां जौ थि बेथन मावफारियाफोरा सनिबारखालि BTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव हेंथा सोमावसारनाय दिन्थिफुङो। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मोनबा जिल्लाफोरनि गुबुन गुबुन बिफाननिफ्राय 500 मावथिफोरा हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि साख्रिखौ नेमखान्थि खालामनो आरो गावसोरनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय बेथनखौ थाबैनो हगारनो दाबि दैखांदोंमोन। बे मावफारियाफोरखौ 2020 मायथाइयाव थिसनना होनाय जादोंमोन। 5 बोसोर बारलांनायनि उनावबो बिसोरनि साख्रिखौ दासिमबो नेम बादियै खालामनाय जायाखै। गोबाङानो बुंदोंमोन दि बिसोरनि बेथनखौ गोबाव खालामनाय जायो एबा एसेबो होनाय जायाखै। BTCनि हाग्रा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंनाय बादिब्ला बिसोरखौ फोजोबनो हागौ होनना इसारा होनायनि उनाव बे हेंथा सोमावसारनाया गोख्रोंसिन जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा बे बिबुंथिखौ गोख्रोङै हेंथा होदोंमोन आरो बेखौ मोजां नङै आरो गोसो बायहोग्रा होनना बुंथिदोंमोन। सासे सोमावसारगिरिया बुंदोंमोन दि जों गोबां बोसोरनिफ्रायनो सैथोयै खामानि मावबोगासिनो दं आरो दा जोंखौ अरायथा खालामनायनि अनगायै बोखारनायनि हुमखि होनाय जादों। बिथांमोनहा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ गावसोरनि साख्रिनि थासारिखौ लानानै रोखा बिबुंथि होनो आरो साख्रिनि रैखाथिखौ रोखा खालामनो खावलायदों। बिथांमोनहा गोबाव खालामाजासे गासैबो थाबथानानै थानाय रांखौ हगारनो थाखायबो खावलायदोंमोन। बे हेंथा दिन्थिफुंनाया बिटिआरआव थि बेथन मावग्राफोरनि गेजेराव बांबोनाय रागाखौ दिन्थियो, जायफोरा दा जेबो हेफाजाब गैयाजासे साख्रि गोमालांनो गियो। दासिम BTC खुंथाया जेबो मावख'आरि फिननाय होआखै। 5थि खौराङावनो दङ BJPआ बाक्सायाव BTCनि गासै मोनबा मासियाव बिसायख'थि गेलेगोन, बुंदों आसाम मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। बिटिआरआव BJP बिथाखौ गोख्रों खालामनो मोनसे गोदान नाजानायाव आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो BJPनि गागि दैदेनगिरि रन्जित कुमार दासआ सनिबारखालि बाक्सा जिल्लायाव दावबायहैदों। बिथाङा सालबारिनि गाथियाव मोनसे गोनां मेलाव बिबुंथि लाखियो, जेराव बिथाङा मख'दोंमोन दि BJPआ फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि थाखाय आबुङै थियारि खालामगासिनो दं। दासआ रोखायै बुंथिदोंमोन, आंनो बिटिआरआव भट नांगौ आरो BJPनि थांखिया खमैबो 18 मासि देरहानाय। बिथाङा रोखा खालामो दि BJPआ बाक्सायाव गासै मोनबा गौथुमनि मासिफोरनि थाखाय बिजाथि फसंगोन। सालबारियावबो BJPनि सासे बिजाथि थागोन, जाय देरहायोब्ला BTCआव मावफुं सोद्रोमा जागोन। दासआ मण्डल थाखोनि मावथिफोरजों नांथाबदोंमोन आरो पार्टीनि थियारिथिफोरनि बादै सावरायलायदोंमोन। मिनिथाव दांनायजों बिथाङा मुंख'दोंमोन दि माखासे मावथिफोरनि आसि एबा हान्थु सानाय बादि फिसा-फिसौ जेंनाफोर दंमोन, नाथाय बिथाङा बिथांमोनखौ खोन्थाहोदोंमोन दि बिथाङा मुलि होबाय आरो बिसायख'थिनि समाव बयबो थियारि जाजोबगोन।
मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि अजद होनाय मोसौ फार्मनि सायाव खौरां बिजोङाव फोसावनायनि सायाव सोंनायाव दासआ बुङो दि बिथाङा जेबो गियान गैया आरो खालि बिटिआर बिसायख'थिनि सायावल' गोसो होदों। बिथाङा बेखौबो फोरमायो दि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 5 जुलाइआव बाक्सानि जालाहुआव दावबायगोन आरो बिजेपिनि आफादगिरि गोहोखौ नायबिजिरगोन आरो दोलोनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमगोन। दासआ कंग्रेसखौ गाग्लोबदोंमोन आरो बिटिआरआव दावराव-दावसिनि थाखाय दायनिगिरि खालामदोंमोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बांसिन हिंसायारि जाथायफोरा कंग्रेसनि खुंथायनि सायाव जादोंमोन। बिथाङा खोथा होनानै फोजोबदोंमोन दि बिजेपिनि खुंथायनि समाव बाङाइ सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनि रैखाथिखौ आबुङै रैखाथि होनाय जादों। गांसेबो खानायखौबो खहा खालामनाय जायाखै बिथाङा बुंथिदों। द'थि खौराङाव दङ आसाम बोकाकाट सिआरपिएफनि ग्रेनेड गाग्लोबनायाव गाहाय दायनिगिरिखौ खाबाय, सा-10 खौ हमदों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव बोकाकाट पुलिसआ बोकाकाटनि फानबारियाव थानाय सिआरपिएफ बादायाव ग्रेनेड गाग्लोबनायनि गुबै दायनिगिरि अंकुर दासखौ खानो हायो। जिल्ला बिबानगिरिफोरजों गोरोबलायनानै देरगावआव हर गेजेराव मोनसे अपारेशननि समाव हमनाय जादोंमोन। ग्रेनेड बेरफ्रुनाया 24 जुन खालि जादोंमोन, जेराव आसाम पुलिसनि 3 जवानफोर सिद्धार्थ बरबरा, सुशील भुमिज आरो मिन्टु हाजरिकाया जोखोम जादोंमोन। गोब्राब जोखोम जानायजों बिथांमोनखौ थाबैनो बोकाकाट सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। सिगाङाव पुलिसआ ओनसोलारि मैहुर खालामग्राफोर आरो ड्राग्स लांखारग्राफोरखौ सन्देह खालामदोंमोन, नाथाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया जाथावना आलफा आइ नि थाफादेरनायनि इसारा होनायनि उनाव नायबिजिरनाया मोनसे गोदान महर लायो। पुलिसआ दासिम सा-10 सुबुंफोरखौ खाबाय। फारियै अंकुर दास गुबै दायनिगिरि बोकाकाट, रूपज्योति दास बोकाकाट, पवेश कलिता तेजपुर, सन्जीव बरुवा लखिमपुर, पंकज दास आरो काकु दास अंकुर दासनि फंबायफोर। गासैबो सा-10 सुबुंफोरखौ न्यायनि बेंखनआव दैथायहरनाय जादों। पुलिसआ दासिमबो बिसोरखौ सोंथि खालामगासिनो दं दि बबेबा उदखारि हानजाया गाग्लोबनायजों सोमोन्दो दंना गैया। बेरफ्रुनायनि उनाव बोकाकाट आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव रैखाथिखौ गोख्रों खालामनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ टिपकाइआ जारिमिनारि सान फालिदों। सीएम प्रमद बर'आ मुसुखा गाहाय जौगाखां मावथांखिफोरनि थाखाय लेस फाउन्डेसन बेखेवदों। बियो टिपकाइनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जारिमिनारि सानमोन मानोना मानगोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ उदांस्रि सोमावसारगिरि बिर सिलागां बसुमतारीनि गेदेर मुसुखा बेखेवदों। बेजों लोगोसे बिथाङा मोनथाम गोनांथार मावथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फाबो गायसनदोंमोन। फारियै सेथियाव दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव गंसे अडिट'रियाम हल। नैथियाव दङ बिर सिलागां बसुमतारी गोसोखां स्टेडियाम। थामथियाव दङ मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां अडिट'रियाम हल। बेफोर मावथांखिफोरा बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि सोलोंथायारि, गेलेमु आरो हारिमुआरि जौगानायखौ महर होनायाव गाहाय बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा बे हाबाफारिफोरखौ रंजाखांनाय आरो बाख्नायनायजों बरायदोंमोन आरो बेखौ ओनसोलारि जौगानाय आरो लाइमोन गोहो होनायनि मोनसे गेदेर आगान होनना बुंथिदोंमोन। टिपकाइ आरो गासै बिटिआरनि थाखाय मोनसे गोदान आयदाखौ दिन्थिनाय हाबाफारिनि माखासे नुथायफोरखौ फोसावदोंमोन। 8थि खौराङाव दङ बिटिआर लाइमोनफोरनि थाखाय बेसेन नाङै कम्पिउटार फोरोंथाय, आर'जलाइ हांख्रायदों। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु। बिटिसि कक्राझारनि सोलोंथाइ बिथोनगिरि मावख'आव बड'लेण्ड कम्पिउटार लेखा फोरोंथाय मिशननि सिङाव बेसेन नाङै कम्पिउटार फोरोंथाय फोसावदों। बे फोरोंथायखौ मोनबा जिल्लाफोर फारियै उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो कक्राझारनि गं 42 मिरुफोराव खुंनाय जागोन। बे फरायफारिया 6 दान 156 घन्टानि सम खोन्दोजों कम्पिउटार एप्लिकेसन (DCA) आव डिप्ल'मा। गासै 10,407 मासिफोर दं। बिनायसाफोरा 12थि उथ्रिनाय आरो 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेरनि जानांगोन। आर'जलाइ बिखान्थि: आर'ज गाबनो थाखाय फरायसाफोरा 5 जुलाइ 2025 मायथाइनि सिगां अनलाइन मोनसे फर्म आबुं खालामनांगोन। आर'ज गाबगिरिफोरा पासपर्ट फट', पान कार्ड, आधार कार्ड, एसएसएलसि एडमिट कार्ड, हायार सेकेन्डारि मार्कशीट आरो हारिनि फोरमानलाइ दंब्ला आरो बिटिआर थाग्रा फोरमानलाइ बायदि फोरमानलाइखौ आपल'ड खालामनांगोन।
जिल्लाजों हेल्पलाइन नम्बरफोर फारियै उदालगुरि 9101787124, तामुलपुर 7002161781, बाक्सा 8399847238, चिरां 8638305068, क'क्राझार 6002788616। फरायसाफोरनि थाखाय कम्पिउटारा आबुङै आखा-फाखा जानो थाखाय बेयो मोनसे सनानि खाबु। बेखौ दाखोमा। गुथि खौराङावनो दङ क'क्राझाराव मोसौ खावनायखौ फेलें खालामो, 2 हमजादों। आसामनि क'क्राझार जिल्लायाव सालाकाथि पुलिसआ सनिबार 28 जुननि फुंनि समाव मोसौ खावनायनि जाथायखौ जाफुंसारै होबथानो हादोंमोन। खावजानाय 4 मोसौफोरखौ बोखांनाय जादोंमोन आरो 2 सुबुंखौ खानाय जादोंमोन। बे जाथाया फुंनि 4 रिंगासोआव सालाकाथिनि सिङाव थानाय बेनिबारि गामियाव जादोंमोन, जेब्ला सिनाय मोनै सिखावफोरा आतुनि बालारयनि मोसौ गलियाव हाबदोंमोन आरो गंसे गारियाव 4 मोसौफोरखौ लानानै थांदोंमोन। गामिनि सुबुंफोरा थाबैनो सालाकाथि पुलिसनो खौरां हरो, जाय होसोनायखौ जागायदोंमोन। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरखौ माहारियारि राजा लामायाव कारिगावनि साखाथियाव बरसं गामिनि खाथियाव हमदोंमोन। हमजानाय सुबुंफोरा धुबुरी जिल्लानि बिलासिपारानि काटाखलिदिक गामिनि कायरुल हक आरो शुकुर आली। खावजानाय मोसौफोरखौ रैखाथियै बोखांनो हादोंमोन। पुलिसआ खावनायाव बाहायजानाय गंसे रेबथुमनाय बलेर' पिकआप भेन, दिरुं, हाथियार आरो गुबुन बेसादफोर जब्द खालामदोंमोन। दायनिगिरिफोरा जिम्मायाव दं आरो सोंथि खालामजागासिनो दं। पुलिसआ फोथायो दि गोबां सुबुंफोरा लोब्बा दं आरो बिसोरखौ हमनो नाजागासिनो दं। जिथि खौराङावनो दङ हाग्रामाया UPPLनि मिशन आरो भिजन फान्डफोरनि अडिट खालामनो खावलायदों। हाग्रामा महिलारिया UPPLखौ सोंखारिदों। BTC बिसायख'थिनि सिगां गसाइगाव BPFनि गेदेर रेली। जेसेबांनो BTC बिसायख'थिया खाथि सौफैदों, एसेबांनो ओनसोलाव राजखान्थियारि दुंहाव बार बारगासिनो दं। गसाइगाव हाब्रुबिल UN ब्रह्म फोथाराव मैया खुंजानाय मोनसे गिदिर मावथिफोरनि जथुमजों बड'लेण्ड पिपल फ्रन्ट BPFआ गावनि फोसावदिंनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बे मेलखौ BPFनि आइजो खोन्दो आरो 5 नं सराइबिल बियाबनि बड'लेण्ड फरायसा आफाद BSUआ लाहार-फाहार खालामदोंमोन। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया हानजा सुरनायखौ दैदेनदोंमोन आरो खुंथायाव थानाय UPPLनि सायाव गोख्रों गाग्लोबदोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव महिलारिया बुंदोंमोन दि जुदि अडिट खालामनाय जायो अब्ला गासैबो रोखा जागोन। मिशन आरो भिजननि मुङाव गोबां जाख्ल'नाय जादों। बे खेबाव जों आबुं बांसिन अनजिमा मोननो हागोन। प्रमद बर'आ सिगांनिफ्रायनो निराश जानानै दं। महिलारिया बेखौबो गोख्रोङै बुंदोंमोन दि UPPLनि थाखाय रायजो राजाफोरनि मददआ खमायलांगासिनो दं आरो BPFआ फैगौ BTC सोरखार गायसननायखौ मिजिंथिदों। बे हाबाफारिया गाहाय थाखोनिफ्राय गोबां मदद मोनदोंमोन, जेराव गसाइगावनि जायगायारि दैदेनगिरि सनाराम मुसाहारिबो दंमोन। बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो बड'लेण्डआव राजखान्थिनि बादायलायनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दं। BTRनि गोदानसिन राजखान्थियारि खौरांखौ अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।